खुलुमबाय। दिनै 17 मे 2024 शुक्रबार। आसामनि दिग्बय टाउनाव हरनि समाव सासे सुबुंखौ बिनि बिसिनि नखरनि मानसिफ्रा गोबुआ चार्जजों गाग्लोबनानै बुथारनो नाजादोंमोन, नाथाय बिजामादैया थैथारासै, गाज्रियै जोखोम जादों। गाग्लोबजानाय बिजामादैनि मुङा जाबाय अमृत ठाकुर। अमृत ठाकुरा बिसोरनि फिसाजोजों थांनाय 2021 मायथाइयावनो जुलि जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो बिसिनि नखरनि मानसिफ्रा अमृत आरो गावसोरनि फिसाजोखौ गारलायनो थाखाय नाजाबोगासिनो दंमोन आरो नांलाय खमलायबो खालामबोगासिनो दंमोन। माखासे अजाजोंबो नायनाय जादोंमोन आरो बिनि थाखायनो मोननै नखरनि गेजेराव नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। बिनि उनाव बे सानखालिबो नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों। गावखौ गोसो थोनांगौ, गोसो थोआब्ला बुथारगोन। कर्नाटकानि हुबालियाव सासे सिख्लाखौ सासे सेंग्राया प्रप'ज खालामनानै मोनैनि जाहोनाव सिख्लाया सेंग्राखौ नाङा होनना बुंनायनि जाहोनाव नेवसिनायनि थाखाय सिख्लाखौ बुथारदों। सिख्लाया जेब्ला गावनि न' सिङाव उन्दुगासिनो दंमोन, अब्लानो दायनिगिरिया थांनानै सिख्लानि नखराव हाबनानै सिख्लाखौ बुथारदों। बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय अनजालि आमगिरा, 20 बोसोर बैसोनि, आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बिस्वा। जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरिया खारखोमानानै दङ। दा बेखौ एरेस्ट खालामनो थाखाय कर्नाटका पुलिसआ नागिरगासिनो दङ। आसामनि काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दायापुराव CRPF केम्पआव सासे CRPF जवाना गावनि केम्प सिङाव दौलें लानानै थैदों। थैनाय CRPF जवाननि मुङा जाबाय नरेन्द्र कुमार, 38 बोसोर बैसोनि। नाथाय नरेन्द्र कुमारा बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो, ना नखरनि आंखालाव खालामखो, ना गावनि सिनियरजों बखिजानानै खालामखो, बेखौ मिथिनाय जायाखै। गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगायाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हायो। बेबायदिनो गुवाहाटीनि जनता भवन ओनसोलाव सासे सिनाय मोनै सेंग्रानि गोथै सहखौ ड्रेननिफ्राय बोखांनो हादों। सिनाय मोनै सेंग्राखौ सोरबासो बुथारना गारना गालांखो, ना बे सेंग्राया गाव हारसिंसो थैखो, बेखौ मिथिनाय जायाखै। दा बे जाथायनि सोमोन्दै मिथिनो थाखाय दिसपुर पुलिसआ इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। गुरुग्रामाव मोनसे मुगैथाव जाथाय। गुरुग्रामाव सासे आइजोआ गावनि 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ बुथारदों। फिसाज्लाया बिमानि गुबुनजों सिरि सिरि सोमोन्दो लाखिनायखौ गोसो थोलायनायखौ मिथिनायनि थाखाय फिसाज्लाखौ बुथारदों। जाथायखौ खालामनाय बिमानि मुङा जाबाय पुनम देबी, 28 बोसोर बैसोनि, आरो बिसोरो उत्तर प्रदेशनि लखिमपुर खेरिनि थागिबि, नाथाय बिसोरो गुरुग्रामाव भारा न'आव थायोमोन। एबसुआ इउटिउबार बुद्धिराम ब्रह्मखौ समाजनि बेरेखा खामानिजों लोब्बा दं होननानै अजद दैखांनायनि उनाव बे अजदनि सायाव बेरेखा बुद्धिराम ब्रह्मआ गोख्रों फिनजाथाय होदों। नोंथांमोना आंखौ बुवाखै मायाखै अनेक प्रेसमिट खालामदों नङा होमबा? दा दिनैनि दिनाव जायनाखि प्रेसमिटआव खोथा बुंदों बिनि आगदाजों थानाय जाय मानसिया माबानि जिरायनानै दं, बे मानसियानो लिडिं खालामदों। बे मानसियानो फुट फैदों, ओमफ्राय बिनि इसारा बिनि इंगेटआवसो आंखौ बुनाय जादों। बे सिदा खोथा। आगदाजों जायनाखि नोंथांनि आगदाजों जिरायदों, बे स्पर्टिं गाननाय आगदाजों जिरायनायानो माने बिनि लिडिंआव बेफोर जाजोबनाय आरो। दा जिखुनु हक बिथांमोना दिनै दायखौ मावनानै स्लट फासयो, माने खामानिखौ मावदों होननानै दिनै मावाखै होननो नाजायो रायजो राजाफोरनि सिगाङाव। नाथाय दिनै आं बेखौनो बुंनो लुगैदों बिथांमोननि सिगाङाव, दिनै बिथांमोनहा जुदि बुवाखैब्ला बिनि साबसे प्रुफ नांगौ। एबसु अफिस बुंलायजासे नोंथांमोनहा दि आंखौ बुदों बिनि प्रुफखौ लांनो नामा, आङो लाना थांनो नामा बै अफिसाव? आंखौ बुबाय थानाय समाव गंसे टट'आ बे जायगायाव जमा जायामोन, गंसे बाइकआ जमा जायामोन, गंसे साइकेला जमा जायामोन बे आंखौ बुनाय समाव। बेफोर जायनाखि नुग्रा, बे नुग्राफोरखौ नोंथांमोननि अफिसाव लांनानै प्रुफ बानायहैनो नामा? आरो दिनै नोंथांमोना बुवाखै होनबाय, बुवाखै होनबाय दे, आच्ছা थिग जाबाय। बुवाखैबा दिनै नैबे रिपर्टआ मानो फैखो? बे रिपर्टआ मानो फैखो? बे रिपर्टआ दिनै मानो फैखो? बे रिपर्टआ दिनै मानो फैखो?
नैबे जाहैबाय एक्सरे बे एक्सरेयाव जाहैबाय बे एक्सरेयाव जाहैबाय नैबे खनायाव दिनै मानो हाराया गाज्रि जाखो आंना नैबे खनायाव दा नोंथांमोना जुदि बुवाखैब्ला बे आंनि खामि हाराया दिनै मानो गाज्रि जाखो नोंथांमोना जे भिडिअखौ लानानै दिनै बुवाखै मायाखै होनदों आरो बिनिबो FIR होबावनो नामा नैबे प्रुफखौ लानानै होनो नोंथांमोना दिनै खामानिखौ मावो ओमफ्राय मालायखौ जाबसिनो दिनै नोंथांमोननि मावनाया गासिबो भुल लामा गोरोन्थि लामाजों थांगासिनो दङ दिनैनि दिनाव नोंथांमोना जोंनि बर' जाथिखौ बबे लामाजों लांनो नागिरदों बेखौ दिनै बयबो बुजिदों दा बेखौ साननानै बेखौ नुनानैसो आं नोंथांमोननि फारसे भिडिअ बानायनाय जायोमोन जाहाथे बुजिथों साननानैसो दा नोंथांमोना दिनै बेखौ मा खालामदों दिनै आंखौ डाइरेक्टलि एटाक खालामदों आरो डाइरेक्टलि एटाक खालामनायनि माखासे ओंथिखौबो आं बुंगोन दिनै आंनि चेनेलाव BRB बड' कमेन्ट चेनेलाव लाख फलोवार्स दं नङा होमबा बे लाख फलोवार्सफ्रा माने दिनै कमेन्टनि गेजेरजों माने अनेक खोथा बुङो माने एबसुखौ दिनै बिराद सोंखारियो बिराद गाज्रि खोथा बुङो बै कमेन्टफ्राव माब्लाबा गाज्रि अफिस सावनो होननाय माब्लाबा बायदिसिना बिराद गाज्रि कमेन्ट बेफोरखौथ' नोंथांमोना नुखादों अलरेडि दा बेफोरखौ नुनानै नोंथांमोना गोसोआव माबा मोनसे साननाय फैदों दा बहुद गिदिर मानसियानो कमेन्टफोरखौ फल' बानायो दा थिग बिदिनो नोंथांमोनाबो दिनै आंनि बे भिउवार्सफोरखौ लानानै आंनि बे लाख कमेन्टफोरखौ लानानै दिनै नोंथांमोना गोसोआव गिनाय फैदों आसल पइन्टआ गिनायजों दिनै मा जादों बेखौ जुदि सदबनानै दोनाबा उनावहाय माने एबसुआनो माबा मोनसे बरनाम जागोन बा जोबस्रांनायनि लामायाव थांगोन साननानैसो नोंथांमोना दिनै बे लामाखौ लानाय जादों नङा होमबा दिनै बिदि नङामोनब्ला नोंथांमोना प्रेस मिट खालामनो हायोमोन एटाक खालामैनि सिगां बा माबा मोनसे वार्निं हरनो हायोमोन नङा होमबा दिनै नोंथांमोना बेखौबो जेनेबा नर्मालि साननानै नोंथांमोना डाइरेक्ट आंखौ फैनानै माने एटाक खालामबाय नङा होमबा बेसेबां लासिंसिं दिनै आं बायदि सासे इउटुबार बा आं बायदि मानसिखौनो बुनो नोंथांमोननो गारि गंब्रैनि मानसि नांगौ नङा होमबा आरो नोंथांमोना सावरायनो फैदोंमोनब्ला दिनै मानो गारि गंब्रै 20-25 जन मानसिया फैनानै दिनै मानो गाग्लोबखो नोंसोरथ' जेनेबा लोगो मोनबाय मोजां सावरायनो हायोमोन आरो आंजों लोगो सासे बोराय आदै दंमोन नङा होमबा दा थिग बे पइन्ट आरो बिनिफ्राय बिथांमोना मा लाबोबावदों नारी केलेंकारि 7 जन नारी केलेंकारिनि खोथा बेयाव ओंखारदों नङा होमबा आच्छा दे नारी केलेंकारिया जाबाय दा आं दिनै नोंथांमोनाव बेखौनो प्रुफ बिगोन माने ससियेल मिडियायाव जेनेबा अनेक खोथा बुंनो हायो 8 जन नारें केलेंकारि 10 जन नारी केलेंकारि अनेक एक्सेट्रा बुंनो हायो बेफोरखौ लानानै आं माथा मारियाखैमोन जेनेबा बै समाव जेब्लानाखि आङो UPPL नि मावैखौ लानानै माखासे भिडिअ हगारदोंमोन बै समाव भिडिअ हगारनाय समाव आंनि उल्थायै मानि बै मावैखौ लानानै जे भिडिअखौ आं बानायदोंमोन बिनि उल्था रिप्लायै बिथांमोना दिनै UPPL नि माखासे मावथिफ्रा दिनै आंनि अपोजिटै मानि मा खालामदोंमोन उल्था प्रेस मिट खालामदोंमोन बेनो जाहैबाय पलासगुरिनिफ्राय बे जिनयमोन दङ बिथांमोना दिनैहाय आंखौ गाज्रि मुं सोनानै 7 जन मानसिनि माने नाम लानानै माने नारी केलेंकारि माबानानै भिडिअ खालामदोंमोन आरो बै समावनो दिनै बे भिडिअआनो आरो फैयै बेयाव गोदानै आपल'ड जाफिनदों नङा होमबा दा दिनै आं बुंसै बै समाव आङो पलिटिकेलाव बेफोरबायदिनो जायो साननानै दिनैहाय आङो बिनि अपोजिटै आरो गोदानै माने खुनु रिप्लाइ खालामाखैमोन आरो राजनितियाव बेफोरबायदियाव बखिलायनाय जायो साननानै आङो नर्माल साननानै दंमोन खिन्थु दिनैनि जाबायदि सिटुएसन फैदों बे जिनिसा दिनै खुनु नर्माल साननायनि खुनु खोथा गैया माने जाय मानसिया दिनै आंखौ बै समाव प्रेस मिट खालामनानै 7 जन नारी केलेंकारिनि माने नाम लानानै बिथाङा बे भिडिअखौ खालामदों बे भिडिअखौ खालामनाय मानसिफोर जायनाखि बै जिनय ब्रह्ममोन पलासगुरिनि आरो माखासे थाफानायफोरखौ आङो नैबे बेलायाव खुनु कनसिडार होनाय जानाय नङा बे हले सिदा खोथा बिथांमोनहा बिनि प्रुफखौ जुदि साननैनि गेजेराव होनो हायाबा सानथामावनो आं बे बिथांमोनखौ केस होनाय जासिगोन आरो बे हले सिदा खोथा बेयाव खुनु रेहाय गैया दा नोंथांमोनहाबो दिनै बे खोथाखौ हानहरनानैनो दिनै आंखौ जेनेबा बै भिडिअखौ लानानै दिनै नोंथांमोनहा आंखौ 7 जन
मानि हिन्जाव मानि नारि केलेंकारि दिनै आंखौ बदनाम होबाय थायो नङा होमबा। दा दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों, नोंथांमोना बै जायनाखि भिडिअ आपल'ड खालामग्रा मानि प्रेस मिट खालामनानै भिडिअ आपल'ड खालामहोदों, बेजों कन्टेक्ट लानानै नोंथांमोना बै आङो सोरजों नारि केलेंकारि जाया बै 4 जन मानसिजों आरो बे 4 जन मानसिजों नारि केलेंकारि जानायफोरखौ नोंथांमोना फुल बिसिनि डिटेल्स आरो गावबुरानि सार्टिफिकेटजों लोगोसे आरो फटकजों लोगोसे माने भिडिअ खालामनानै आपल'ड होनो हानांगोन। नङाबा बेफोरबायदि मबाइलाव बुंनायफोरखौ दिनैनि दिनाव रावबो बिसास साना। नंखायनो दिनै नोंथांमोना प्रुफजों लोगोसे माने मानसिफोरनि बै आंजों जायनाखि मानसिफ्रा माने नारि केलेंकारि जादों होनदों, बिसोरजों लोगोसे साबसे मानसिनि नाम दं, बेफोरखौ नाम होनानै बेफोरनि डिटेल्सफोरखौ गासिबो होजोबनानै बिसोरनि फट'फोरखौ होनानै गावबुरानि सार्टिफिकेट लानानै नोंथांमोना भिडिअ आपल'ड खालामनांगोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।